दायो नै कारिगाव मोनसिगोन बारा गैला अखासो फैबाय नै बेल अखा फैदों नै बेल कारिगावनि माने नायदो BPF नि मिटिंआव फैनायानो अखासो फैनांबाय नै क'क्राझाराव नांगोलनि मिटिंआव फैनायानो अखासो फैनांबाय हाजार हाजार मानसिफोरानो मिटिंआव थांनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा नै अखासो नै जोंनि उदालगुरियाव अखा गैया नालाय माने बेयाव क'क्राझाराव बिराद अखा नै नै आरो बिसोरबो दंबावोसो नै बिराद अखालै रायजोफोर नै जों क'क्राझाराव मिटिंआव फैनाया माने अखासो मोनजाबाय बिथांमोना ब्रादारफ्राबो नै माने मडेल दुकान होदों नै आरो बिथाङाथ' सोरबा सिख्लाफोरजों कल खालामदों दा सोरबा कल खालामबाय थादों आंखौहाय ए रं नाम्बारसो बिदिसो खोन्थाया क'क्राझाराव मिटिंआव फैनायानो ओरैबायदि दैबाना जाबाय नै ओरैबायदि दैबानानो नै दैबाना जाबाय सोरबाफोरा थांफिननांजोब्बाय माथो सोरबाफोरा थांफिननांजोब्बाय क'क्राझाराव मिटिं जादोंमोन सेक्रेटारियाव PTC सेक्रेटारियाव माने मानसिफोरा हे गैला नै मानसिफोरा थांफिननांजोब्बाय ना ब्रादारा नोंबो थांफिनबाय नो थांफिनसै दे दे बिराद अखालै नै क'क्राझाराव मिटिंआव फैनायानो बिराद अखा माने क'क्राझाराव PTC सेक्रेटारिनि माने मिटिं जानायमोन PTC सेक्रेटारियाव मिटिं जानायमोन आरो बाजो अखा Hey! PTC सेक्रेटारियाव माने PPF नि मिटिं जानायमोन माने बेयाव फैनायमोन PPF नि मिटिंआव अखासो फैबाय दे नायदो ओरैबायदि अखा नायदो ओरैबायदि अखा फैबाय क'क्राझाराव जों मिटिंआव फैनाय नालाय माने ओरैबायदि अखा मोनजाबाय जोङो क'क्राझाराव फैनायमोन मिटिंआव माने ओरैबायदि अखा नै आरो अखाया बांद्रायसो फैबावबाय नै रायजोफोर उफाय गैया माथो खालामबावनो बेयाव थाङाबाबो जासिगोन Ini harga saya hapkan. Mepun hapkan saya ayo. Mana?
đây được uang này kết bay là mong kết uang này kết bay này piao nữa còn lại này chứ bớt này chứ bớt uang này kết bay này ăn này ni piao chứ bớt đây chứ bớt uang này kết bay này cái này chứ ăn piao khát cho được không ê là uang này kết bay này này piao nó cái này bớt đi bây là uang cái là đây là